टाइम सनालिखौ मबाइल हमो वाव नै हाबाब आंनि फिसाया हाग्रा फुनो रोंला थाइजौखौ थाइनै हानाया लस जाबाय थाइजौ लेबदों आं मा खालामो लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहामलायनायखौ जासिहरबाय औ स' लोगोफोर दायो सानसु टाइम 2:30 बारबाय दायो हासबेन्डआ डिउटियाव थांबाय इनिफ्राय आङो मोनसे खामानि मावनो नागिरदों बेनो जादों जोंहानि थाइजौआ जा मोजां थाइदों आरोना देग्लायो बेखौ एसे जानि आरोना ओमफ्राय हासबेन्डनाव दहाय होनदोंमोन आङो थाइजौखौ जागोन गाबोन संग्रो होननानै रायजाबायसो आरोना जानो मोना दानो सप्तासेनि उनावसो जानो मोनगोन होननानै सिखा फिसायालाय ओमफ्राय नानिखौ सिखा फिसा लायनो थिनदों आरोना जों खानो थांनि दायो नायलांबानो जाबाय थाइजौआ दाख्लै नोंसोरनो खोन्थादोंमोन ना ओमफ्राय दिनै आरो खोन्थाबावनोसै आरोना देखायबावनोसै नोंसोर दा देखायगोन आङो र' गैया सिखा गैया सिखाफ्रा खावबाव दोनखोथाय आं दहाय र' नागिरनि दायो जोङो थाइजौ खानो थांनि र' नोंसिनि थाइजौ देखायनो देरबाय आरोना थाइजौफ्रा नोंना न'आ जाखो नै थाइजौफ्रा बांद्राय गिदिर गिदिर आखायना गोरलै गोरलैसो दाबो र' बिसिना फैदो गोलैगोन दा दाफैरा आयाव गाखोनि नै इनियाबो थाइदों आरोना फिथाइया ओमफ्राय है नै बायह्रायावहाय थाइदों नैबे बायह्रानिखौनो खाना लायनि र' दायो आङो एकदम माने बायह्राथिंसो फैदों आरोना जोंना बे दरजाया बेराया जाथारला जोंनिया फिथाइया बिनिया नै इथिं एफा एनै थाइदों जोंना बे बेराया जाथारला एकदमबारे दबजोब्बाय ओमफ्राय नै फिथाइफ्रा नायलाय नै थाइजौआ बेलाथिसो आरोना बियो वाव नै थाइजौआ बेलाथिसो बियो ओमफ्राय माने आदि मोनबा बिराद गोदै जायो आरोना ओमफ्राय फिथाइयानो गैया बांद्राय बिनिया एसेल' थाइदों बिनिया खम नालेंखरासो जा थाइदों देग्लाय ओमफ्राय नैबेनियाबो थाइदों बेबो बेलाथि बे सेमोन थाइबाल' थाइदोंमोन देग्लाय बे एसे थाइसाबदों आरोना ओमफ्राय बेखौनो आङो थाइनै खानानै लांगोन नैबेखौनो मोनसे आरो नैबेखौ मोनसे थाइनै लाबाय नै स' लोगोफोर दायो आङो लाबाय थाइनै बेखौ संख्रि बानलु होनानै बरियासो जाहैनोसै आरोना ओमफ्राय हासबेन्डजों रायजागोन दायो आङो खिन्थुबा ओमफ्राय जानो लुगैदों आङो मैया बास स्टेन्डआव बैयाव नार्सिं कर्स लायोना बेसोर सिख्लाफ्रा जा गोथाव जादों आरोना ओमफ्राय बेखौनो आंबो जाहैनोसै दिनै स' लोगोफोर थाइजौ फिथाइया नै सनालानि सनालिनो होआ लोमजालाबायनो हागौ ना गोरलैसो आमाय मोनलाबायनो हागौ एसे होजागोन र' एसे गोरलै सुना लागोन र' आं बेखौ लेमना लानो स' लोगोफोर दायो सोर हमदों मबाइलखौ सनालिसो आरोना ओमफ्राय थाइजौ फिथाइखौ लेमना लानि आंखौ नुदोंना नुवाखै मबाइलाव नुदों मा खालामगासिनो दङ थाइजौ लेबदों दिनैसो फार्स्ट टाइम सनालिखौ मबाइल हमहोदों आरोना आङो आंनि मोखांखौ नुदोंना नुवाखै नुदों दा नुवाखै नामाथाय खानायखौबो रेक्सुखौबो नुदों हिर' बायदि थाफादों नोंना नङा जाखोथाय बिनि सिङाव बेसो दङ सोरबा नङा दा नंगौ दादाजों दायो रायजाबा सेसलाय खोनादो नोंहासो जादों दा आंहालाय माथो जाखो नोंनोबो थरा जाहोगोन ना आङो खोन्थागोन नामा नोंलाय खोन्थाया दादाया ओमफ्राय भिडिअआव नुबालाय थाइजौखौ मानो जाया होनबा मा होनगोन नोङो मा होनगोन जायाखै लावथिजों बुगोन होनगोन जाया नों दादाखौ बुनो हायो ना हाया लावथिजोंलाय लावथिजों दाम बुनांगौ दाम बुगोन थाइसे बुनो हायो ए गावहानो बुजाफिनबासो दा दाम बोन खालामदो बेयाव सेरदो थाइजौआ बरिया लाखाबाय नै जा गोथावनो नोंहा बेयाव लादो दे सयसेल' मोनजागोन खिन्थु बुजिबाय दा बारा जाबा लोमजालाबायबा सुबा होनगालाय नेक्सटखौ देखायना मादि गोथाव जादों सानखो रेक्सुआ बाज्ल'गासिनो दं आरोना फाइनालि होनबा आं थाइजौखौ मोनजामारसिगोन आयौलै र' आं एसे जानो नायगोन आरोना माबायदि
गोथाव नंगौना नङा इमान गोखै ना बेलाथिसोना थाइजौआ गोथाङाव ओरैबादि गोखै जायोना बुंनांला र'लै र' जायोना जाया आरो बे एफा गोखै थाइजौखौ हनै जाबाय बाबिसै आयै जामारदों मोदै रेक्सा संख्रि एसे लानानै जादो गोखैथार लोमजालाबायगोनहाय ओरैनोबा बिसोरना क्लास टेस्ट जागासिनो दं इउनिट टेस्ट जासिगोन गिलायलाङो आं उन्दै मानसिफोरखौ लोमजालाबायबा बिदाजों आहासो दोखो होजानायनि फाव नङा होमबा बाबि नै आंनि मैगंआ ओरै होनाखै थाइजौखौ दोनथ'सां बानलुखौ सिफ्लेना लानो बाबि बिबो जाबा गोथावथ' बेखौ जाबावदो बे सैसे जाबावदो मानो गारखो बुंजादो ओइ जा मोजां जादों रेक्सा जोंहा थाइजौखौ ल'सो बेखायनो आङो बिराद मोजां जायो आरोना बियो आरो होबावनोसै मानो देखायनो हनै र' दे दे सिदोन न' मालायनि बायदि जायो नालाय आं सैसे हानानै होना गोरलै गोरलैनो माबायदि जायो जा बरिया जाखायो आरोना थाइजौखौनो गोथाव रेक्सि गोथाव नामा गोथाव नालाय नै आयै फिसालाय जा मोजां जायो आरोना नालाय गोखैथारखौनो मारै जानो हाखो बियो मानसिया मा जायो बेसो जाग्रोखायो आरोना ओमफ्राय जा गोथाव जायोना बियो जिखुनु जा जिनिसखौ बानलु थाइनै गाहाम जानो हानाय नङाहाय थाइसे लानोसै गोमोनखौल' जाबायलै जाबाय जानांला रेक्सु बोरैबा सिस्टेम बिगासिनो दंथारो बे आरोबाव बाबि आं लोमजाबाथाय मा जागोन दारिया लोमजाबाला दादाजों आं रायजाखाबाय आरो मामिजोंबो भिडिअआव नायनानै रायजाखासिगोन आङो बुजिबाय दा रायजाखाखा गथ' मामिया एसेल' जाहोनखादों दादियालाय थाइजौखौ थाइनै हाननाया लस जाबाय जानो हागोन हाला आङो थाइसेल' हाननांगौमोन बाबि आंनि मेगना ओरै होनाखै ओरै मानसिफोरना आं जानो हागोन ना हायाथाय आं बिदि अरनानै जानो हालाबाया दे सैनानैसो जानांसिगोन खोमा सैग्राजों स' ओमफ्राय लोगोफोर आङो दिनै आंहा जेबो देखायनो लागा जेबो गैया आरोना ओमफ्राय दिनैबो जोंहा गेसखौ मोनासै दिनै सेटारडे ओमफ्राय नानिना स्कुल गैया बन्द दिनै माने 4 सेटारडे नालाय ओमफ्राय नानिना स्कुला बन्द होनदा बिसोर सेकेन्ड सेटारडे 4 सेटारडे बन्द थायो बिसोरना एनि टाइम माने एभ्रि मान्थआवनो आरोना एभ्रि मान्थआवनो सेकेन्ड आरो 4 सेटारडे बन्द थायो बिसोरना संख्रिखौ मा खालामनो गारदो ओमफ्रायो फुंनिफ्रायनो दिनै आङो मा खालामा फुंनिफ्राय सिला थिला सिबस्रांनानै थाब ओंखाम ओंख्रि संदों आरोना आङो मानो होनब्ला आंना गेसआ दिनैबो गैया मोनाखै दिनैबो गारि हाबाखैनो मानडेआवसो मोनसिगोन आरोना ओमफ्राय आरो गाबोनबो सानसे दंबावो गाबोनबो सानडे गाबोनबो गेस मोननाय नङा गेस जादा बिदिनो न'आव संना जानांसिगोन आं उफाय गैया जानो लुगैदोंना लुगैयाखै नोंसोरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय आरोना हेडशट जेबो जायाबानो जाबाय ओरैबादि गोथावखाना ओमफ्राय थाइजौ फिथाइयालाय बिराद थाइदों आरोना ओमफ्राय सामफ्रामबो सिरियो नों मारै गोलाव जाखो गोलाव जाखागोन ना खायसे थांदो सामफ्रामबो सिरियो ओमफ्राय बारबो बारोना मोनाबाथाय दा बार बारो ओमफ्राय सानावबो दिनै बिराद बार बारदों आरोना ओमफ्राय बेजोंनो सिरियो थाइजौ फिथाइयानो थागोन ना थायाथाय बेखायनो जाना लाखानोसै आं सेमोनबो बे आं फार्स्ट टेकेटआव लेट्रिन खाथिथारनिया बियो थाइबाल' थाइदों ओमफ्राय नैबे आं दा खाना लाबोनाया बेथ' सेमोन थायाखै थाइसेबो ओमफ्राय असेमोन ना मालाबासो थाइदोंमोन आरोना नोङो हायम थाइब्रैसोल' थायोमोन मालाय लोंजागोन बेखौ जाबा जानांला जाबाय सैनि होबाय आङो ओमफ्राय बांद्राय होजानाय नङाना उन्दै मानसि लोमजायो थाइजौ गोरलैखौ
Babi, bini siङाव green जाबासो जायो. Handa आखाइसो जानानै जागोन. सानसेसो जादों होनना. बोरैबा सिस्टेम जाजोब्बाय आङो. खैजोब्बाय. ओमफ्राय हिनजावफोरना मोनसे नियम दंना गोखै जिनिसखौ थानो हाया आरोना खदै गयो. जाय जानो लुगैदों कमेन्ट बक्सआव माबा बुंहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय जायफोरा खाथिनि जानो फैबानो जाबाय देनांहाय देनां मानि गैला मास मोननैसो थांबानो जाजासिगोन आरोना बियो. ओमफ्राय दा ओंखामखौ जानो हायाबा सेसलै हाथाय खैजोब्बाय आंना. दिनैबा मा ओंख्रि जाबावलाय सानावबो जेबो ओंख्रि गैया दिनै दालि दावदै साननि दालियानो दङ मोनासिम बेखौनो जागोन आंथ'. ओमफ्राय अराव संनायखाय दालिखौबो गोथाव मोनो आरोना दिनै जादों आं दालि ओंख्रि. जेबो बिदि स्पेशल गैयाना ओंखायनो जानायखौ देखायासै आङो. आरो फुंनिफ्रायनो आङो दिनै मानोबा ब्लगखौनो बिराद बानायनो बादों आरोना. ओमफ्राय जेबो कन्टेन्टबो गैयाना ओमफ्राय मा खालामनो सानबाय आं. ओमफ्राय दिनै स्कुलबो गैया. ओमफ्राय दा माने बाजाराव दसे थांनांगौ आरोना. ओमफ्राय दा देखायगोन आङो. आयौ गोदोबायसो होला बे संख्रि नांनायखौ. ओमफ्राय दायो आङो माने फिसा खामानि दं आरोना आंहा सासे मानसिखौ लोगो हमनांगौ. देखायगोन आङो दा. ओमफ्राय औ लांगोन दा. ओमफ्राय जुदि खामानिया जायोबासो आङो देखायगोन नोंसोरनो. ओमफ्राय जुदि खामानि जायाबा आङो देखायनाय जानाय नङा. ओमफ्राय खामानि खोन्थानाय जानाय नङा. स' जाना लागासै र' बानलु लुबायलै बिरादनो. जानोलाय गोथाव मोन्दों हाथाया खैदों आरोना. आङो थाइजौ ओमफ्राय बैग्रिफोरखौबो बांद्राय बिदि अरनानै जानो हाला. आंना हाथाया मा जालांखोथाय. आगोल जखन न'आव थायोमोन आङो सिख्ला टाइममोन बे समाव बिराद जानो हायोमोन आरो थाइजौफोरखौ बिदि अरो. ओमफ्राय जलफिखौबो आङो थाइनै थाइथाम जानो हायोमोन आरोना बिदि अरखानो. ओमफ्राय दानियाबा आङो मा जाखो होनबा बिदि जानो हाला हाथाया खैजोबसै. ओमफ्राय जलफि थाइसेखौबो माने सैसेफोरल' जानो हासै आरोना आङो अरनो हाला. हाथायानो बोरैबा जालांबाय. मानसिफ्रा होनो ब्रास मानजिबा खरा खरा मानजिनाङा लासै लासै मानजिनाङा नङाबा हाथाय जामलाङो. बाट आं एसेबां खरा खरा मानजिया आरोना लासै लासैसो मानजिखायो. ओमफ्राय होमबाबो बिदि जालांबाय. ओमफ्राय आङो बानलु आलौनानै खर' गिदिंनाय बायदिसो मोनजोब्बाय. स' दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय बाजाराव थांनायाव खेबसेनो लोगो हमसिगोन आरोना. स' लोगोफोर नै जोंना सनाल जा बरियासे हाग्रा फुबाय. देन्जार खामानि मावनो रोंबाय. ओमफ्राय उन्दुनानै सिखांनानै सनालिया खानायखौनो खाना हो. नोंना लबाराबो थांगोन लबारा हे खानाया नायला सनालिना खानाया नायब्रा मामिया नायनानै खम अनसिगोन बे. हाबाब आंनि फिसाया हाग्रा फुनो रोंलायथारबाय होनसिगोनसो मालाय सनालिनि मामिया. ओमफ्राय बे समावनो सम जोंहा हाग्रा फुनायावनो नायनो मैगंबो मोनबाय आरोना. मैगङा नुवाखै आंना माबा उदै मोजां नङाना मानिमुनि ओमफ्राय मा माथाय आं मिथिलायलांला. ओमफ्राय नैबे बिबारा नै जोंनाव मेरला दंना नै नैबे बिबारा बेखौ. ओमफ्रायो नै जारि बिलाइबो गोरलै गोरलैनो. ओमफ्राय आरो मा दंबावोमोन मोनसे. ओमफ्राय नै मैथाबो दोंनै दोंथाम दंबावोसो. दा आरो मोनसे दंबावोमोनलै र' मा होनोमोनलाय बे बिफांखौ बबेयो नैबेखौ मा होनोमोनथाय नै खुंगा थफा ना मा होनोमोनलाय आं मिथिलालै बेखौ. जिखुनु जाया बिसोर जाजायो आरोना एसे गोखाबाय. मैथा होनालै बोरैबा मैगं होनो. ओमफ्राय नै मा होनो खुदुना दोंनै दोंथाम दं. बेनो जोंना मैगङा. जोगोनार बिजौ दोंथामबो मोनदों आरोना. बेखौबो बेयावनो होफानानै फुरा फाजा एवजोबगोन. लोगोफोर जोङो मार्केटाव थांनो होनदोंमोन ना दायो थांसै आरोना. जेबो लानांगौ गैया बिदि आंहा मोनसे खामानि दं. ओमफ्राय आं नोंसोरनो खोन्थानाय जानाय नङा ओरैनो जास्ट थांदों होननानैल' खोन्थाबाय आरोना. साबिया गबाय माथो. सनालिजों आंजों रेडि. स' थ'बाय थादो देखायगोन देखाया गेरेन्टि गैया आरोना.
लोगोफोर थाबायनो जों नै सुनि मन्दिर बारलायलायबाय आरोना बाजारानो मोनफैबाय ओमफ्राय ब्लग बानायबोआसै आङो माने बानायनाय होननानै ओमफ्राय आब'जोंबो दसे फन रायलायहरदोंमोन नालाय आङो बेनि थाखायनो आरोना स' दायो बाजार मोनफैबायानो जोङो ओमफ्राय आं मा खामानिनि थाखाय फैदों बेखौ खोन्थाथ'नाय जानाय नङा र' दाहाय खोन्थागोन आरोना आङो स' लास्टआव खोन्थागोन आङो नेना थाबानो जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम स' दायो जों बाजार मोनफैबायानो आरोना अलमस्ट बाजार मोनफैबायानो नै जों आङो सामब्राम गोजाबो लानानै थांखानोसै सानदों मा जायो र' मा लांनाय जायो फानदों आरो मालाय दखान नालाय दखान खालामनानैथ' लांदां नुजोब्बाय जायगाखौ ओरै जाहाबनोसै सिंजोंजाय सासे मानसिजों खामानि दं आरो खिबुजों हाबफैबाय जोङो आयदै उननि लामाजों हाबफैबाय आरो आयु जा गरमनो दंना गैया मानसियासो नाथ मन्दिरा स' लोगोफोर जे खामानिनि थाखाय फैदोंमोन बे जायासै आरोना ओमफ्राय दा आङो नै पियासजों स्कसजों लानानै डाइरेक्ट थांफिनगासिनोसो दं न'आवहाय दायो थांफिनगासिनो दं आरोना खामानियानो जायासै जे खामानिनि थाखाय फैदोंमोन बे जेबो जायासै आरोना दाख्लैनो खामनाय दखानानो आयु ओइबो खामफादोंथ' नैबे मोनसेयाबो मोनथाम आयु 6टा 7टासो दखानानो गाज्रि जाजोबदों खामजोबदों आयदै लोगोफोर सफैफिनबाय न'आव ओमफ्राय आं जे खामानिनि थाखाय थांदोंमोन बे खामानिया जायासै केन्सेल स' आरो माथोबावना खामानि जाबासो आं खोन्थागौमोन मा खामानि स' जायासै नालाय खोन्थाथ'ला ओमफ्राय जेबो लाबोआसै आङो जेबो गैखाया नै पियासा आंना एसेल'सैमोन नालाय पियास आरो स्कस लाबोदों आङो ओमफ्राय दायो मानि दखानदारा फैसा खुस्रा गैया होननानै फैसाखौनो लाखियासै मालाबा होदो होननानै बाखि थाबोबाय 40 थाखा स' बिदिनोसै दिनैनि दिना बिदिनो थांबाय गोदाव सोरावनो स' ओमफ्राय बे ब्लगखौबो आङो थोरसि फोराननाय बे ब्लगखौबो आङो बेयावनो फोजोबसै बे ब्लगखौबो आङो बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार